ओंखारलायबाय आङो बर'नि मुंदांखा दुरान्ड काप नायनो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टबा नायलांदो दिनै माबायदि जागोनथाय दुरान्ड कापआ सोर देरहागोनथाय नायलांबानो जाबाय बड'लेण्ड देरहायो ना BSF देरहायो कमेन्ट खालामबानो जाबाय सोर देरहायो बेलाय सिखुनु कारेन्टआ दंजोबखायो नालाय जोंनालाय नुवा दाम खमनि टिकेटआव नै जमा लाइन जाजोब्बाय बड़ा हरामी हो बेटा लाइनाव था लाइनाव आयौ एसे गोजानलाय हाबनो रोङासै बिसोर दाबल दाफैबाय हाबनायानो बोरै थांनांगौ क्यों जागाराय बड'लेण्ड सोजेनबाय खारद' होबायमोनलै नै ओरै फै गल सोनायखौ नुवासै जायगाया बेथाल जाबाय बन्द'खार गासिबो नुवासै खेलाखौबो नोंसिना सुवारफोर बै लामाथाय आरैमोन बै हाथरखियाव गसंगासिनो दं बै नै ओरै बारनाया गल सोनाया ओरै बारनाया बै आखाइ दैखौ खोमोन थाबाय थानाया नोंखागौ ना बावसो दंहैयो हनै खाथिसो बावसोना थांसैबावनो थोरना हैलाय एम्फौफोर बायदिखा मानसिफोरनि बिजोंनो 100K लानाय दङ बे 10 नाम्बार जोलाबायालै नारखोजाबफिनबायसो बिदिखौ फोजोबनो हायाबालाय नंला नारखोबोआसै जोबब्ला जाखासिगोन बेखौ नांथाराबो नांगौलै थाव सायलायना जोखाबायलै टिपाराबो बरिया 10 नाम्बार बे समाव गाव हरनांगौलै गल होनायलै आयौ मुसा मादामखौ जेबो नाया खेला बिदि आउट जाबाय थाबा नायनो बायोलै ड्राम गाहरदोलै Mau center sekali. Nilai, bola sekedua sini. Belum satu nang nilai. Ini singa kok kubu dia kubu sih kena sih. Siapa yang nak ini juga?
लायदों बिगुरा सिटुमोन थांबाय स्मार्ट जादों गलखौनो माबायाव हरो नालाय गथाम सोथारनांगौ बिसोरो Missiaबो हाया मिसियाबो हाया handsful गरम जाबाय एस्ला 29 नम्बरा handsसो होबावदों बिसोर बायजाखानायसोबा गावालाय बिसोर टिम माबायानो माखौ होननो बुजिदों नोंलाय जेदावलाय बिदिनो केमेराखौ लाबोयो होनदां माने बल गोजा नङालै बियो नेयो बल गोजा औ नेलाय नायलै मानसियानो फैया मेंबाय ना बोरै जाखो गोग्लैनाय स्टाइला बरिया साइज जाखायो आसोलना खारंबा आथिं हायदोंमोन जोनो सान्सखौनो जाया itu nunggu 2 nomor nunggu max bayi ini salah sekali mana थाब juga dulu, udah goजानाव थाब जुदो खाव जाखायाबा साइकेल खावगोन नङा अफ खालायबा खाथियाव जाफिनो ना दस्रा गासिबो मानसिया फाल्थु माबानि मिनिनाया गासिबो गेलेबाय बियो बेनाबो होबाखो burbok jat segi gerlain-lainan jodohmu ngapain foul kan sekarang ngapain foul kan sekarang mau berap gini kan lagi lani masa wisi industri merapsina
कौन है ये लोग कहां से आते हैं ये ओनसोलाय ज्राव ज्राव बाहायनो